गिबिसिनथारावनो आङो जिउनि बिगोमा बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टखौनो हाजासे हामबाय होदों। मानोना बे इसोरनि आखायावनो जोंनि जिउआ दंथारो। बियो दिनैसिमबो जोंखौ गोथाङै लाखिबावनायनि थाखाय हामबाय होदों। नैथियाव नोंथांमोन बयखौबो हामबाय होदों जायफ्रा बे बेसेन गोसा गावनि समखौ होनानैब्लाबो दान्दिसे सम बे भिडिअखौ नायलांनो थाखाय गोसो जाबाय आरो नायनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। बे भिडिअआव जों सावरायनो आखायाव लादों जाहैबाय रेपचाराव जिसुजों सोर सोर थांफागोन आरो रेपचारावहाय सोर थांफागोन बेनि सायाव जों रायलायगोन। रेपचाराव जिसुजों लोगोसे सोर सोर सोरगो रायजोआव थांफागोन बेखौ जों रायलायगोन। फै जों अब्ला बाइबेल सिरि फरायनानै जोङो बोसोननि फारसे जों थांदिनि। आङो गोलावथार भिडिअखौ खालामथारनाय नङा। आङो बे समाव 1 थेसलनिकिया 4 बालाब 16 आरो 17 सारिखौ आङो फरायनि। मानोना फोरबोआ गावनो बिथोन होनाय रावजों आरफफोरनि लिंहरनाय राव आरो इसोरनि फेंफानि सोदोबजों सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'नियाव थैनायफ्रा सिगां सिखांफिनगोन। बेनिफ्राय जों उनाव दोनलांजानाय गोथाङै थानायफ्रा सोरगोनि जोमैफ्राव फोरबोखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन आरो बेबादिनो जों फोरबोजों जुग जोबथाराजासे थागोन। दा बेयाव आङो बे बाइबेल सिरिखौ जों बयबो रोखायै मिथिखाबाय आरो जों बयबो बुजिखाबाय। नाथाय आं बेखौनो खावलायदों बे आन्डारलाइन होनायाव नायनो हागोन एबा नायनांगोन होननानै आं बुंगोन। बेयाव बुंदों गोथां आन्डारलाइन होनायाव नायलाय, बेयाव बुंदों ख्रिस्ट'नियाव थैनायफ्रा सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों। बेवहाय बे बाथ्रानि ओंथिया बेबायदि जायो, जाय मानसिफ्रा गोथार जिउ खुंनानै, जाय मानसिफ्रा गोथार जिउ लानानैहाय बेबायदिनो गोथार जिउ खुंनानै बुहुमाव गोथाङै थानाय समाव जिशु ख्रिस्ट'खौ नाजावनानै जायफ्रा थैलांदों बिसोरो सोरगो रायजोआव दंहैखासै। नाथाय सोरगोनिफ्राय फैनानै मा जागोननो, थैनायफ्रा मा जागोननो सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों। बिसोरो माने गावसिनि जिउआल'सो सोरगोआव दंहैयो नालाय, मोदोमाथ' हायावनो थालांदों। बे मोदोमखौ लांनो थाखाय बिसोरो फैगोन आरो फैनानै मा जागोन, बिसोरो बे हाखरनिफ्राय मोदोमखौ लानानै मा जागोन, सिखांग्रोगोन होननानै बुंदों। सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों दै। आरो बिसोरो मा जागोन, जोमैयाव इसोरखौ लोगो लाहैफिनगोन। नाथाय बे बाथ्रायाव गोबां मानसिखौनो जोङो कनफिउस एबा गोनो गोथो जालाबायनाय जों नुनो मोनो दि गोबाङा बुंनो लायो जे जिशु ख्रिस्ट'नियाव ख्रिस्टियान जानानै गासै थैलांनायफ्रानो सिखारफिनगोन नामा। मानसिफ्रा बेबायदि सानो, नाथाय बेबायदि नङा आरो बेबायदि जानोबो हाया। दा बे बाथ्रायाव गोबां मानसिखौ जोङो कनफिउस जालाबायनाय जोङो नुनो मोनो। गोबां मानसिखौ गोनो गोथो जालाबायनाय नुनो मोनो। जिशु ख्रिस्ट'खौ नाजावनानै थैलांनायफोर गासैबो सोरगो रायजोआव माब्लाबाबो हाबजोबनो हाया। बेखौ हयले गोसोआव लाखिखा। मानोना इब्रायारि 9 बालाब 27 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, साफ्रोमबो खनसे थैनांगोन आरो बयबो बिसार खालामजानांगोन होननानै बुंदों। दा थैनायनि उनावनो मा जायो, लगे लगे थैनाय लोगो लोगो बिसारा जायो। आरो बिसार जानानै सोरबाया जुदि हामजाजानाय मोनबायब्ला सोरगो रायजोआव थांबाय आरो जुदि सोरबाया हामजाजानाय मोनाखिसैब्ला नोरक रायजोआव थांबाय। दा बेयावहाय जायफ्रा नोरक रायजोआव दंहैखायो एबा नोरकआव थांबाय बिथांमोनखौ सिखांफिनगोननि बाथ्रा बुंनाय जायाखै बेवहाय। जायफ्रा सोरगो रायजोआव दंहैखायो, सोरगो रायजोआव थाहैखाबाय, बिथांमोनखौसो ख्रिस्ट'नियाव थैनायफ्रा होननानै बुंदों। जायफ्रा जिशु ख्रिस्ट'खौ नाजावनानै थैलांदों, गोथार जिउ खुंनानै थैलांदों, सोरगो रायजोआव दंहैयो, बिथांमोनासो मा जागोन, सोरगोनिफ्राय दान्दिसे गावनि गोथै हाखराव गावनि मोदोमखौ जिउआ लांफैनानै मा जागोन, सोरगो रायजोआव थांगोन होननानै बुंदों। माने इसोरखौ लोगो लानो जोमैयाव थांगोन होननानै बुंदों, सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों। मानोना बेखौ बयबो मिथिगौ, जिशु ख्रिस्ट'खौ नाजावब्लानो जे जोङो सोरगो रायजोआव थाङो बे नङा। जिशु ख्रिस्ट'नि बायदि सोलिनायफ्रासो दिनै सोरगो रायजोआव थाङो। दिनै जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमग्राफ्राबो गोबां नोरक रायजोआव थांनानै दंहैयो। मानो होननानै बुङोब्ला, मानोना जायफ्रा दिनै मुङावल' ख्रिस्टियान मुं लादों नाथाय इसोरनि गोसोबायदि सोलियाखै बेखौ बुंनाय जादों। बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय नोंथांमोननो आं मोनसे बिदिन्थि होनो आखायाव लादों एबा आङो बिदिन्थि होगोन। जिशु ख्रिस्ट'नि गोथै मोदोमखौ मोनसे मांखरसालियावहाय दोननाय जादोंमोन, गोथै मोदोमखौ। नाथाय जिशु ख्रिस्ट'नि जिउआ बबेयाव थांदों आरो बबेयाव थांदों बेखौ जिशु ख्रिस्ट'आ मोनथिगौ। जिशु ख्रिस्ट'नि जिउआ, जिशु ख्रिस्ट'नि आत्माया बबेयाव थांदों बेखौ जिशु ख्रिस्ट'आ जोंनि बिगोमा जिशु ख्रिस्ट'आसो मोनथिगौ। नाथाय सानथामनि उनाव जिशु ख्रिस्ट'नि जिउआ जिशुनि मोदोमाव फैफिनदोंमोन
आरो मोदोमाव फैफिननाय लोगो लोगो जिउ आरो मोदोम मोननैजों ग्रोब मिलायफिननानै मा जादोंमोन जिसु ख्रीष्टआ सानथामनि उनावहाय थैनायनिफ्राय सिखारफिननो हादोंमोन। दिनै बेखौ बाइबेला रोखा बुंदों। थिग बेबायदिनो जागोन आरो बेबायदिनो जायफ्रा दिनै सोरगो रायजोआव दंहैखासै आरो दंहैयो बिथांमोना रेपचारनि सानावहाय गोथार सुबुंफोरखौ गावनि सायख'जानाय मानसिफोरखौ जिसु ख्रीष्टआ जेब्ला बे बुहुमाव लांनो फैफिनगोन बै गोथार सुबुंफ्रा सोरगोआव थांखानाय गोथार सुबुंफ्रा गावसिनि जिउआ फैनानै मा जागोन मोदोमखौ बिसोरो लांफैफिनगोन आरो बिसोरो सिखांफिननानै बेबायदिनो जोमैयाव लोगो हमफिननानै फोरबोजों लोगोसे लागारबो सोरगो रायजोआव थागोन होननानै बुंदों। दानिया नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों दि बे आन्डारलाइन गोसोम कालारनि होनायखौ नोंथांमोना नायनो हागोन। बाव होननानै बुंदों बे आं ससे 19निफ्राय आं फरायफिनि बेनिफ्राय जों उनाव दोनलांजानाय गोथाङै थानायफ्रा सोरगोनि जोमैफ्राव फोरबोखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन। दा बेयावहाय मा बुंदों जों उनाव दोनलांजानाय गोथाङै थानायफ्रासो होननानै बुंदों दै। दानिया मा होनदों गोथाङै थानायफ्रा बेयाव होननानै बुंदों गोथाङै थानायफ्रा सोरगोनि जोमैफ्राव फोरबोखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन। दा बे बाथ्रायावहाय मा होननानै बुंदों जों उनाव दोनलांजानाय गोथाङै थानायफ्रा जायफ्रा फोरबो इसोरजों सायख'जानाय गावनि सायख'जानाय रायतफोर जायफ्रा गोथाङै थादों बिसोरबो मा जागोननो गोथाङै थानायफ्रा माबो जागोननो सोरगोनि जोमैफ्राव मानो फोरबोखौ लोगो हमनो बिसोरबो ज' जागोन होननानै बुंदों। नाथाय मा जागोन जिसु ख्रीष्टनियाव थैनाय सोरगोआव थांग्रोनाय बै सोरगोआव थांनायफ्रा मा जाग्रोगोन सिगांग्रो गावसिनि गोथै हाखराव मोदोमखौ लानानै बिसोर सिखारफिनग्रोगोन आरो जोमैयाव बिसोर थांग्रोगोन। बिनि उनावसो मा जागोननो गोथाङै थानायफ्रा सोरगोनि जोमैफोराव मा जागोननो फोरबोखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन। दा बे बाइबेल सिरि दा बेखौ बुजिनो थाखाय आं मोनसे बाइबेल सिरि फरायफिनबावनि स्रा जानाय बायदि आङो मार्कुसनि 13:22 आरो 27 सारिखौ आङो स्रायै फरायनानै लानि। बेवहाय स्रायै बेरखांदों। बेवहाय ओरैबायदि बुंदों अब्ला बिसोर मानसिनि फिसा हौवाखौ गेदेर गोहो आरो समायनायजों जोमैफ्राव फैनाय नुगोन। अब्ला बियो आरफफोरखौ थोनहरगोन आरो सायख'जानायफोरखौ बुहुमनि जोबनायनिफ्राय सोरगोनि जोबनायसिम मोनब्रै खनानिफ्राय ज' खालामगोन होननानै बुंदों। दा बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरमायदों दि नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायदों बे गोसोम आन्डारलाइन होनायखौ नोंथांमोना नाय अननानै खावलायनाय जादों। बे गोसोम आन्डारलाइन होनायाव ओरैबायदि बुंदों सायख'जानायफोरखौ। दा गोथाङै थानायफ्रा जायफ्रा बेबायदिनो फोरबो जिसु ख्रीष्टखौ जोमैयाव लोगो हमगोन एबा जिसु ख्रीष्टआ जायजों लोगो हमगोन जोमैयाव एबा जायखौ जिसु ख्रीष्टआ लानानै थांगोन बिसोरो जाहैबाय मानो सायख'जानायफोरखौ होननानै बुंदों। गावनि सायख'जानायफोरखौसो होननानै बुंदों दै। बेवहाय जिसु ख्रीष्टआ जाहाथा मानसिफोरखौहाय लांलाबायनो फैनाय नङा। जायखौनो मोनखौनो बेबायदिनो बियो गावजोंहाय गावनि फैफिननायावहाय बियो लांनो फैनाय नङा। जायखौनो मोनखौनो बेखौनो जायखौनो मोनो बेखौनो मोनलानो लांगोन बेबायदि नङा। जायहा गावनि सायख'जाखाबाय गावनि सायख'जानाय रायतफोरखौ दा बेखौहाय होननानै बुंदों। दा बेनिखायनो जोङो बेखौ मिथिनानै लानांगोन दि रेपचारा सानसे हरखाब जागोन आरो बियो जाथारगोन आरो माब्लाबाबो फेलें जाया जों मिथिखागौ। मानोना जिसु ख्रीष्टआ बुंदों नख्रां आरो हाया गोमोरलांनो हागौ नाथाय अब्लाबो आंनि रावा गोमोरलांनाय नङा होननानै बुंदों। दा बेनिखायनो बेवहाय मा बुंदों जिसु ख्रीष्टआ मा जादों सायख'जानायफोरखौ लांफैगोन होननानै बुंदों गावनि सायख'जानायफोरखौ। बेवहाय जिसु ख्रीष्टआ जाहाथा मानसिखौनो जायखौनो मोनो बेखौनो लांगोन बेबायदि नङा। जायखौनो मोनो बेखौनो लांगोन बेखौ बेबायदि बाइबेला जोंनो फोरमायाखै। गावनि सायख'जानायफोरखौ गावनि सायख'जानाय रायतफोरखौसो लांगोन होननानै बुंदों। बेवहाय जायखौनो मोनो बेखौनो लांनायनि बाथ्रा बुङाखै। जाहाथा मानसिखौ लांलाबायनायनि बेवहाय बाथ्रा बुङाखै। नाथाय गावनि सेलेक्टेड मानसिफोरखौसो गावनि सायख'जानाय गावनि सायख'जानाय सेलेक्टेड सुजोन मानसिफोरखौसो जिसु ख्रीष्टआ बुहुमाव लांनो फैगोन होननानै बुंदों। गोथार मानसिफोरखौसो बुंदों। दा जोङो बेखौनो मिथिनानै लादोदि आरो बेखौनो जोङो मिथिदोदि जाय दिनखालि रेपचारा जागोन बै दिनखालि मा जागोन सोरगो रायजोआव जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै थैलांनाय सोरगो रायजोआव थाहैनाय गोथार सुबुंफ्रा गावसिनि जिउआ
मोदोमाव हाबफैफिननानै मोदोमखौ लानानै बिसोरो बिरखोफिनगोन आरो जिसुखौ लोगो हमहैफिनगोन। आरो बिनि उनावनो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों सायख'जानाय गोथार मानसिफ्रा, इसोरनि बेबायदिनो सुजोन मानसिफ्रा, सायख'जानाय रायतफ्रा बेबायदिनो बिसोरबो जोमैयाव फोरबोखौ लोगो लानो थाखाय बाराव लांखोजागोन आरो बिसोरो अरायबो जोबनाय गैयाजासे इसोरजोंनो खामिसिगोन सोरगो रायजोआव। आरो बैसोरबायदि मानसिफ्रानो जायहा जिसु ख्रिस्ट'जों थांफानो हाबाय, जायहा जिसु ख्रिस्ट'जों लांखोजाबाय, बिसोरनो 1000 बोसोर रायजो खुंनाय, इसोरनि 1000 बोसोर रायजो खुंनायाव बिसोरो अरायबो थानो मोनगोन आरो बेयावहाय बिसोरो रंजा खुसियै बिसोरो जिउ खुंनो मोनगोन आरो जोबथारनाय गैयि इटारनेल बेबायदिनो गोदान जेरुसालेमाव बिसोरो हाबगोन। दिनै बे भिडिअ'नि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोर बुंनांगौ दङमोन, अब्लाबो भिडिअ'आ जोबोर गोलाव जागोनखाय बुंनो सानाखिसै। फैबाय थानाय इयुननि समफ्राव आङो भिडिअ'आव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंबावनो हास्थायदों आरो आं बुंबावगोन। दिनै आङो इसोरनि बाथ्राखौ बुंबावनांगौ आंहा गोबां आयदाफोर दङ, नाथाय समनि आंखालाव आरो समनि बेबायदिनो आंखालावहाय आङो भिडिअ'फोरखौ लाबोनो हायाखै। दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों दि जोङो रावबो गोथार नङा, बाइबेलानो जोंनो फोरमायखादों। नाथाय जोङो दिनै गोसो गाबफिननो हानाय इसोरा जोंनो दिनैसिमबो सम होदों। बे सम आरो मुगानि थाखायनो इसोरा जोंखौ दिनैसिमबो नेनानै दङ। आं खावलायो जे साफ्रोमबो जोङो बयबो इसोरनियाव गोसो गाबखांनानै फैगोन। दिनै सैताना बबे समाव जोंखौ मानसिखौ गोरोन्थि लामायाव दैदेनलाङो जों मिथिस' हाया, नाथाय जोङो पापाव थांबाय होननानै, जोङो गोरोन्थि लामायाव थाबायबाय होननानै जोङो जुदि गिदिंफिनाब्ला जोङो सैतानजों नोरोग रायजोआव थाहैनांनायनि जा मोनसे बेबायदि जोङो जानो गोनां जागोन। नाथाय जोङो जुदि जोङो गोसो गाबोब्ला, सोलायोब्ला दिनैबो आरो दाबो बे समखौ जों लोगो मोनगोन। बेनिखायनो बे समा माब्लाबाबो फेलें थाङा। बेनिखायनो दिनै भिडिअ'खौहाय आङो बेखिनियावनो फोजोबनो हास्थायदों। भिडिअ'खौ गोलाव खालामनो आं सानाखै। आं आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों गोबां सोलोंनो हादों होननानै। फैबाय थानाय समफ्राव आंहा गोबां आयदानि सायाव भिडिअ' लाबोनांगौ दङ, जेरैहाय जोङो बे 7 बोसोर सैसोनांनाया माबादि जागोन, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों रेपचाराव थांफानो हायाखिसै, बे आयदाखौ लानानै आंहा भिडिअ' बानायनांगौ दङ। आरो बेजों लोगोसे 1000 बोसोर इसोरा माबायदि रायजो खुंगोन, बेयाव सोर माबायदि पस्ट मोनगोन आरो माबायदि जागोन बे रायजो खुंनाया, बिनि सायाव आंहा भिडिअ' लाबोनांगौ दङ। नाथाय आङो बेबायदिनो समखौ मोनाखै। आरो जोङो गोदान जेरुसालेम, अरायनि गोदान जेरुसालेम 1000 बोसोर रायजो जोबखांनायनि उनाव जोङो माबायदि थागोन, बेखौहायबो आङो भिडिअ' लाबोनांगौ दङ। दिनै आं बेखौनो खावलायहरदों, बे भिडिअ'खौ जायफ्रा नायथोंदों आरो नोंनिसिम बे भिडिअ'आ सहैदोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायो जे दिनै जों रावबो दिनै गोथार नङा, आं बेखौनो खावलायो। नाथाय जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव गिदिंनांगोन आरो जिसु ख्रिस्ट'नियाव गिदिंनायाव जिसु ख्रिस्ट'आ नेनानै दङ जोंखौ, आरो दाबो नेदों आरो दाबो लामा नायदों। मानोना जों जे मुगायाव थांनानै दङ, बे मुगाखौ ग्रेस मुगा होननानै बुंनाय जादों। अनखांजानायनि मुगा एबा अनखांनायनि मुगा होननानै बुंदों। आरो बे मुगायाव गोथार जिउआ दाबो नेनानै दङ आरो बे मुगायाव गोथार जिउखौ इसोरा जोंनो होगासिनो दङ, बयनोबो लुफावनानै होदों। नाथाय जोङो नाजावनानै लानो रोंनांगोन आरो जोङो गोथार जिउ खुंनो रोंनांगोन। पापनि लामाखौ एंगारनानै गोथार जिउ खुंनो रोंनांगोन। आं साफ्रोमखौबो हामबाय होयो बे भिडिअ'खौ जायफ्रा जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय। नोंथांमोन बयखौबो इसोरा गेदेर आशीर्बाद होथों आरो खोन्थाग्राखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथों। फोरबो जिसु ख्रिस्ट'निनो मुङै आङो बे भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। आमेन।